लोगोफोर जोंना सिगोल हेलौ लोगोफोर जोंना सिगोल हेलौ लोगोफोर नै जोङो दिनैहाय मोनाबिलियाव थांनो नागिर मोनाबिलि आरो भुटान रायजो खाथियाव आरो लोगोफोर स' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थानो हासिगोन बाय बाय मोनाबिलि जायगाखौ मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै जों सफैबाय बयबो साबस्क्राइब खालाम मोजां भिडिअ नुलांगोन ब्लग भिडिअ नोंथांमोना गोदान भिडिअ नुखागोन थेंक इउ लोगोफोर मोनाबिलि पिकनिक स्पटआव बेरायफैदों रायजोफोर जानो जायाखै 좀 가시지. 아이고 우리랑 가보자. 비닐라스 파스나. 비닐라스 몰라요 좀 나나. 동아 동 먹고 피고라. 왜 그러나? 예, 너희 가브리네. 이제 이름. 싱싱싱. 그 로가 접수죠.